अपेन चेलेन्ज बे भिडिअनि गेजेरजों होनो सानदों मानगोनां CM प्रमोद बर'जों फैबाय थानाय इलेक्शननि आगोल आगोलनो जुदि रन्जन दैमारि सारखौ बरना अब्ला नोंथांमोना भट बिनो दाफैसै दरखार जायोबा नोंथांनि खिबु सुना होबावगोन आं बर'नि जारिमिनखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन आं दायो बर'नि गेजेराव जाबाय थानाय माखासे जारिमिनखौ नोंथांमोननो आरो लाना फैबावबाय BTR एकर्डखौ मानसिफोरा हाखु दाखु एमारजेन्सि एकर्ड होननानै सानबाय थादों बे एकर्डआ एमारजेन्सि नङा बियो बहुत गोबावनिफ्रायनो प्लेनिं खालायनानै सावरायबोनानै आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै दानि जितु BTRनि CEM प्रमोद बर' डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांमोना सावरायबोनानै प्लेनिं खालामनानैसो बे एकर्डखौ खालायनाय जादों मानसिफोरनो रायजोफोरनो बे बाथ्राखौ फोसावाखै बिथांमोना बिनिखायनो मानसिफ्रा सानो मा बे एकर्डआ एमारजेन्सि जादों बिथांमोना प्लेनिं खालायनानैसो बे एकर्डखौ खालायखादों प्लेनिंआ बिथांमोननि सिक्रेटमोन बियो बिथांमोननि एकदम बिथांमोना गावसोर आन्था बे सावरायलायनाया सोलिनायखौ गावसोरनो लाखोमादों बेखौ रायजो राजानो बिथांमोना हगाराखै आरो बे एकर्डखौ मा सिस्टेमै खालामनो थांगोन खेबसेनो एकर्डआव गासैखौबो बोरै लाफागोन माबायदिहै हाग्रायाव थानायखौ लिंहरगोन माबायदिहै जेलाव थानायखौ बरनगोन बेफोर अलरेडि बिथांमोना प्लेनिं खालामग्रोदों मोनसे फिल्म बानायनोब्ला मोनसे हिस्टरिखौ बिथांमोना मा खालामगोन फिल्म बानायग्राफ्रा मोनसे जारिमिन काहानि लिरग्रोगोन काहानि लिरग्रोनानैसो स्क्रिप्ट बानायनानैसो बिथांमोना फिल्मखौ बानायो थिग बिदिनो BTR एकर्डआबो अलरेडि सिगाङावनो डिसकासन जालायग्रोखानायखा खिन्थु मानसिफोरा सानो मा बे BTR एकर्डआ एमारजेन्सि जादों जियानो जादोला BTR एकर्डआ जानानै थांबाय नङा होमबा आं दायो जोंनि BTRनि मानगोनां CM प्रमोद बर' सारखौनो होनांसिगोन नङा होमबा सारानोसै गोदोनिफ्रायनो सार जाबोबाय थादों आबसुनि समनिफ्रायनो बिथाङा इलेक्शननि बेलायाव बिथाङा मोनसे खोथा होदोंमोन UPPL सरकार फैनायनि उनाव 2 years लेटार 2 बोसोरनि उनाव बिथांमोना BTCखौ सुइजारलेण्ड बानायगोन होनदोंमोन सुइजारलेण्ड थांनांगौ गोनां गैलानो BTCखौनो सुइजारलेण्ड बानायनोसैनो दिनै आङो बड' हिस्ट्रिया अपेन चेलेन्ज बे भिडिअनि गेजेरजों होनो सानदों मानगोनां CM प्रमोद बर'जों जुदि नोंथाङा BTCखौ सुइजारलेण्ड बायदि बानायनो हायोब्ला बिथाङा बुंदोंमोन 2 बोसोर खिन्थु 2 बोसोराथ' थांबाय मा 2 बोसोर बे 3 बोसोरखौबो लाबाव आरो हायोब्ला खनसे थगायलुन थगायला खालामनानै रायजो राजाफोरखौ खनसे जितिबाव 10 बोसोरखौनो ला नोंथाङा 10 बोसोरनि गेजेराव नोंथाङा जुदि BTCखौ सुइजारलेण्ड बानायो अब्ला नैबे फान्थाया बड' हिस्ट्रिया नोंथांनि फ्रि बेथन दरमाहा लायालासे नोंथांनि आं गलाम मावगोन दरखार जायोबा नोंथांनि खिबु सुना होबावगोन आं नोंथाङाथ' बहुत लदा जाबाय मेडामाबो बहुत लोदो जाबाय नङा होमबा गोथाव जासिनानै आबसुआव थानाय समनिफ्रायनो रायजो राजाफोरखौ थगायलुन थगायलान फैसाखौ लाङै गोथाव जायै दाथ' आरो बांसिन स्पेसियेल जायै लदा लोदो जाथारबाय खिनाय समफोराव आखाइफोरा खिबुखौनो मोनहाया नङा होमबा आं फ्रि बेथनाव सुनानै होगोन दै आं दिनै चेलेन्ज होदों सुइजारलेण्ड जुदि बानायोब्ला दै BTRखौ बा BTCखौ सुइजारलेण्ड जुदि बानायोब्ला आं फ्रि बेथनाव प्रमोद बर'नि गलाम मावगोन आरो आं दिनै थोंजोङै मोनसे बुंनो लुगैबावबाय बिथांमोना एकर्डनि बेलायाव प्लेनिं खालायनानै रन्जन दैमारि सारखौ बख'नो हाबायब्ला रन्जन दैमारिखौ बरननानै मदद लानो हाबायब्ला बे 3 बोसोरनि गेजेराव बिथांमोना 2 बोसोरा थांबाय 3 बोसोरनि गेजेराव बिथांमोना बरननांगौ रन्जन दैमारिखौ जुदि बरननो हायाब्ला नेक्स्ट इलेक्शनाव नोंथांमोना
रायजो राजानि सिगाङाव भट बिनो दाफैखा बे सिदा खोथा जेरावनो भट बिनो थांगोन बेयावनो नोंथांमोनखौ अन्थाइ खुबैगोन मिथिबाय रायजो राजाफोरा दिनै रायजो राजाफ्रा आसा खालामबाय थादों नेना दङ जुदि 5 बोसोराव कमप्लिटलि नोंसोर जेबो रायजो राजानि बर' साखो जुदि मावफुंनो हाया अब्ला भट बिनो दाफैखासै प्रमदआनो जा गबिन्दआनो जा इउजिआनो जा फेरेंगायानो जा नोंथांमोना रायजो राजानि सिगाङाव भट बिनो दाफैखासै अन्थाइ खुबैनाय जागोन बेबायदि रायजो राजाफोरनाव हिम्मतआ दङ खिन्थु कन्ट्रल खालायनासो दङ नोंथांमोना जुदि फैबाय थानाय इलेक्सननि आगोलनो जुदि रन्जन दैमारि सारखौ बरना अब्ला नोंथांमोना भट बिनो दाफैसै बे आं दिनै थोंजोङै बुंनानै होबाय बड' हिस्ट्रिया आरो बे बड' हिस्ट्रिनि साननायानो रायजो राजाफोरनि साननाय बे बर'नि जारिमिनाव जिथु गुबुंले जारिमिन सोमजिबाय थादों बे जारिमिना गोदोनि जारिमिन बादि नंला आथिखालनि जारिमिना मोनफा मोनफा जारिमिनखौ जोङो सेभ खालायनानै बा बुथुमनानै जोङो आवथायनानै दोनलांनो हानाय बेबायदि सम जाबाय जुदि दानि BTR सरकार जिथु UPPL सरकार बिनि नेताफोरा रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव थाबैनो लाबोआ एकर्डनि बेलायाव लाबोनो हाबायब्ला दिनै सरकाराव थानानै पावाराव थानानै जुदि लाबोनो हायाब्ला नोंथांमोननि इयुननि फिथाइया गाज्रि जानो थांगासिनो दङ जियानो जादोला लोगोफोर बड' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालायनो दाबावथार आरो आंनि बुंनायखौ मोजां मोनदोंबा बर'नि जारिमिनखौ जुदि मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालायना लादो बेखिनियानोसै गोजोन्थों